guys, Khulumbai Minina kani gun godan video borne bahorne thibai so दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोंहानावहाय आलासि फैनो नागिरदों सोर आलासि बिथांमोना नोंथांमोनाथ' थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय स' बिथांमोनानो फैगोन आदामोना जोंनावहाय स' आं बेखौनो दिनैहाय शेयार खालामनो होननानै सानबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै सानदों बेनो जाहैबाय दाथ' विन्टार सिजन गाइस ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो आं डेइलि मेकआप फोननाय जायो ओमफ्राय विन्टार सिजनावहाय मेकआप खालामनायनि सिगां जों जुदि जोंनि स्किनखौहाय रेडि खालामाबा बा मयस्चराइज खालामनानै लायाबा बिराद डिहाइड्रेटेड जायो आरोना गाज्रि जायो जेब्ला जों मेकआप फोनो अब्लाना मेकआपा लं टाइमनि थाखाय स्टे खालामा ओमफ्राय बोरैबा जायो आरोना बिनि थाखायनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय दिनैहाय क्युरस्किननि एप्स जिखौहाय आङो बेनिफ्राय अर्डार खालामनानै जा आं प्रडाक्ट्सफोरखौ फोनो बेफोरखौ बिराद फोननानै बिराद मोजां मोनदों आङो स' बेनि थाखायनो नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामनो होननानै सानबाय बेयावहाय स्किन स्पेसियलिस्टजों लानानै डक्टरफोर दङ स्किननि नोंथांमोननियावहाय जाखिनि स्किन रिलेटेड प्रब्लेमफोर बेयावहाय नोंथांमोना डक्टरजों गावनो रायलायनो हागोन आरो लोगोसे बिथांमोना नोंथांमोननि प्रब्लेमखौ उइदाउट मेकआप बिथांमोना स्केन खालामनानैहाय बिथांमोना कास्टमाइज खालामनानै हरो माखासे प्रडाक्ट्सफोर जेरैहाय आं माबोरैहाय खालामखोमाखो बेखौहाय नोंथांमोना नायना लाग्रोदो गाइस फार्स्टआवनो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंक होनाय जे थागोन ना बेखौहाय क्लिक खालामनानै नायोब्ला नोंथांमोना मोनखागोन क्युरस्किननि एपखौहाय नोंथांमोना प्ले स्ट'रावबो मोननो हागोन आरो लोगोसे एप स्ट'रावबो मोननो हागोन स' फार्स्टआवनो बेखौहाय साइन इन खालामनांगौ मबाइल नाम्बारखौ होनानैहाय मबाइल नाम्बारखौ होदो ओमफ्राय भेरिफिकेसन कड फैगोन नै आंनाबो फैबाय आं नोंथांमोना निउलि भेरिफिकेसन कड फैनाय नाम्बारजोंहाय खालामनानै होदों ओमफ्राय बेयावहाय नामखौ होदो चुज युर जेन्डार ओमफ्राय हिन्जावसानिबा हिन्जावसानि हौवासानिबा हौवासानि स' आङो होबाय ओमफ्राय इयावहाय एजखौ सोंबाय नालाय ओमफ्राय एजखौ होबाय ओमफ्राय नोंथाङा फेसनि माने सलिउसन नांगौ ना हेयारनि प्रब्लेम जादों बेनिखौ होनांसिगौ आरोना स' आङो फेसनिखौ होबाय ओमफ्राय आं बेयावहाय होबाय बेटार एन्ड हेल्दियर स्किन स' आंनाथ' बिदिसिबां प्रब्लेम गैया नालाय जास्ट हेल्दि स्किननि थाखाय आङो होबाय आरोना नेक्स्टखौ थुबाय ओमफ्राय बेनि उनावहाय डार्माट'लजिस्टजोंहाय नोंथांमोना डाइरेक्टलि रायलायनो हागोन आरोना चेटिं खालामनो हागोन माने मा प्रब्लेम जादों बेवहाय सोंबाय थागोन दे नोंथांमोना माने मा बुंगोन मा थागोन इदि साननो नाङा बेवहाय अपसन फैखायो आरोना मा जादों बा मानि प्रब्लेम गैयाबा गैया दंबा दं बिदि स' नोंथांमोना अपसन फैनायखौ होलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै फट' लानाय जागोन आरोना दायो उइदाउट मेकआपसो हरनांगोन जेबो देलायनाङा आरोना स' नै आं दायो फट'खौहाय हरबाय आंनिखौहाय ओमफ्राय आंना मा प्रब्लेम्स दङ नै ओंखारबाय आंना दा आङो उइदाउट हरदोंमोन नालाय उइदाउट मेकआप ओमफ्राय मा प्रब्लेम ओंखारो बेखौ डाइरेक्ट नुजाथि फैयो आरो माने साइडनिफ्रायबो लागोन आरोना ओमफ्राय नै आंना मा प्रब्लेम नुजायो स' बेफोर प्रब्लेमखौ नायनासो बिथांमोना बे प्रडाक्ट्सफोरखौहाय कास्टमाइज खालामनानै हरो बिदि नङा जे आंनो जायखौ हरदों बेखौ नोंथांमोननोबो हरगोन बिदि नङा आरोना ओमफ्राय नै फट'खौ स्केन खालामखांनायनि उनाव प्रब्लेमसफोर मोनखांनायनि उनावबो बिथांमोना माबा कुइसनफोर सोङो ओमफ्राय बेनि सोंनायनि उनावसो नै मेन प्रब्लेमा नुजाबोयो आरोना मेन कनसार्नानो जाहैबाय डार्क स्पट्सफोर आंना बेखिनियानो आरोना प्रब्लेमा बेवहाय गावबा गाव ओंखारगोन आरोना नै डार्माट'लजिस्ट बिदि स्किन स्पेसियलिस्टफोर दंखायो आरोना ओमफ्राय नै मानसिफ्रा बेसे फट' खेबै हरो बिदि आरो ओमफ्राय नोंथांमोना जा फट' खेबनानै हरगोन बियो शेयार जानाय नङा आरोना बे सिकिउरलि माने बिदि थागोन ओमफ्राय बेयावहाय मा बिथांमोना जोंनि थाखाय किटखौ कास्टमाइज खालामगोन बेखौ नै नुजाफैबाय स' बेखौहाय नोंथांमोना अर्डारावहाय अपसनावहाय थुनानै नोंथांनि लकेसनखौ होनानै होदो एड्रेसखौ होबानो नोंथांमोननि एड्रेसाव थांगोन आरोना नोंथांमोना पेमेन्टखौ खालामना होबानो जाबाय स' नै बेनो जादों क्युरस्किननि किट बेयावहाय आंनो आंनि फेसनि हिसाबावहाय बिथांमोना बेखौ कास्टमाइज खालामनानै हरदों आरोना गाइस नै दायो आङो मोखांखौ सुखांनानै जेबो फुनाखै आरोना ओमफ्राय दायो आङो इउज खालामगोन नैबे क्युरस्किन एपनिफ्राय मयस्चराइजार जिहेतु हरनाय
ओमफ्राय बेनि उनावहाय आं इउज खालामगोन नैबे सानस्क्रिनखौहाय क्युरस्किननि So guys, नोंथांमोनाथ' नुखाबाय आंनि थाखाय बिथांमोना ओरैबायदि मोजां मोनब्रै प्रडाक्ट्स बिथांमोना कास्टमाइज खालामनानै हरदों जायखौ आङो मेकआप खालामनायनि सिगां बा मेकआप खालामाबाबो आङो गावनि स्किनखौहाय मोजाङै लाखिनो मयस्चराइज खालामनो थाखाय बेफोर प्रडाक्ट्सफोरखौहाय इउज खालामो आरो नोंथांमोननि सिगाङावहाय ओरैबायदि मोजां मोनसे खोथा बेनो जाहैबाय नोंथांमोना जुदि आंनि बे डिसक्रिपशनाव होनाय लिंकनिफ्राय जुदि नोंथांमोना रेजिस्टार्ड खालामो अब्लाना नैबे आंनि गेम्स 300 क'डखौहाय होयोब्ला नोंथांमोना बेयावहाय डिसकाउन्ट मोनगोन आरो थाबैनो नोंथांमोना खालामबानो जाबाय मानो होननानै बुङोब्ला बेयावहाय 50 जोनाल' 50 जनाल' बेखिनि डिसकाउन्टखौहाय मोननो हागोन स' माखौथ' नोंथांमोना नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे डिसक्रिपशनाव आरो कमेन्ट सेक्सनाव आङो पिन आप खालामनानै दोनदों लिंकखौहाय स' थाबैनो थांनानै रेजिस्टार खालामदो आरो पारचेस खालामदो So guys, नै आं दुगैखांबाय ओमफ्राय आदा मोना दा सफैसिगोननो आरोना फैगासिनो स' बेनि थाखायनो आं दा रेडि खालामनांगोन ओमफ्राय मा रेडि खालामदों आं नायहैना फैनो आरोना स' दासो दुगैखांबाय देलायाखै आं दायो हामबाय नामा थावखौ इमान बुरजा होदो होनबा माबा दै होगोनावनो फ्रायसो जासिगोन गोखैले नै आलुआनो मोनलायलांबाय नै थावा बारदो जाबाय नै दायो सालाद बानायनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेयावहाय हेल्दि नै बेयावहाय लाइखौ एवबाय बिराद हेल्दि नालाय बेखौ जानांगौ दे नोंथांमोनाबो So guys, आं दाना जानायावहाय बांसिन सालाद आरो मा होनो एसे ग्रीन भेजिसफोरखौ जायो आरोना बांसिन मानो होनना बुङोबा जिहेतु क्युरस्किननि स्पेसियेलिस्टफोर दङ बिथांमोना बेबायदि जानो थाखाय साजेस्ट खालामो आरोना जे जोङो हेल्दि जानांगौ स' देट जोंनि स्किनाबो हेल्दि जानानै थायो So guys, नै आङो दायो रेडि जाखांबाय देलायखांबाय आङो दायो So guys, दिनैहाय जाखिनि ओंख्रिफोर संदों बेयावहाय जा बेदर संदों बा ना संदों बिराद हेल्दि माबोरै हेल्दि होननानै बुङोबा थावखौ ओरैबायदि खमावहाय आङो होदों नै जोंना ओंखामाबो मोनलायलांबाय थावखौ ओरैबायदि खम होदों स' थाव खम जाबाथाय ना जोंना मोजां आरोना आरो रुनाय जाबाथ' बांसिन मोजांसिन खिन्थु आं रुनाय बारा बिदि जानो हाया नालाय बेनि थाखायनो थावखौ एसे खम होनानै जायो ओमफ्राय जेब्लानाखि जों हेल्दि जानानै थायोना जोंनि स्किनाबो मोजां जायो आरोना जुदि जोंना देहायानो हेल्दि नङाबा जोंनि स्किनावबो बिराद प्रब्लेम्सफोर नुजानो हागौ आरोना बेनि थाखायनो नोंथांमोनाबो हेल्दि जाबानो जाबाय बांद्राय थाव जानाङा होनदो नै दायो नैबेखौ संगोन आरो नाथुरखौ मैखारियावहाय होगोन एकदमबारे हेल्दि जानो गोथाव जागोन आरो So guys, दायो आं आदामोनखौ नेगासिनो दाबो मोनफैयाखै मा संदों नोंथांमोननो दाहाय मोनखांजोबबा दिन्थिगोन माखासेखौथ' आं दिन्थिखाबाय नङा होमबा ओमफ्राय दा मोनबाथाय दिन्थिगोन आं नोंथांमोननो मोजाङै आदाया सफैबाय साहा लोंखांबावबाय जोङो रायलायनानै भिडिअ लानो बावदों आदा ओमफ्राय माबोरै खबराथ' सैलाबनायानो दं मोजां मोजां दा जारौखौ लोगो मोननानै फिन खेबसे माने गोजोननायखौ मोनफिनबाय मानोना बयनिबो गेजेराव मोनसे सोंलु दंमोन थाख्लायनि बिनानाव होननानै बयबो सानखायोमोन एबा मोनथियोमोन दा बेनिखायनो जोंनि बिसाया जे जारौखौ फिन खेबसे अननायजों जोङो वेलकाम खालामबाय बेनिखायनो आं सासे बर'नि सासे आर्टिस्ट जानानै सासे आर्टिस्टखौ आङो वेलकाम खालामनो फैबाय दा बयबो दा जारौ गेम्सनि कामिं सुन माखासे मुभिफ्रावबो नुनो मोनसिगोन दा बेनिखायनो नेनानै थादो दा जोङो माने एसे भिडिअ खालामनो नागिरदों नै सेटआप बानायगासिनो आरोना
ओमफ्राय नोंथांमोना नुगोन आदा थाख्लायनि चेनेलावबो नुनो मोनगोन ओमफ्राय दायो जोङो भिडिअखौ खालामग्रोनोसै जगwomwn जारुआ दे जाबाय हा आं खालामखाबाय ससेखौ आं होगोन नालाय स' गाइस नै दिनैहाय जोंहानि न'आवहाय सासे ओरैबायदि फेमास आर्टिस्ट जोंनि बर'नि बिथांखौ दिनै जोंहानि न'आव लोगो मोननानै आं बिराद गोजोननाय मोनदों बेखायनो जिहेतु जोंनि बर'नि बेसेन गोसा आर'नाइ बेजोंहाय आं बिथांखौ वेलकाम खालामो थेंक इउ ओमफ्राय दिनैहाय जोङो माखासे बाथ्राफोर सावरायगोन ना दा गिबियावनो आंनि जायफोर फेमिलि फलोवार्स एबा जारुनि फेमिलिफोर इउटुबाव जेनेबा गाव गावनि फलोवार्स थायो साफ्रोमनिसिमबो गिबियावनो अननाय सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय आं दिनै जोबोद हेपि बहुत मानसियानो दिनै जोङो जारु गेमस्रिखौ वेलकाम खालामफिनबाय जोंनि बिसा जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय जोङो दाख्लै जारुखौ वेलकाम खालामफिनबाय दा बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों आं साफ्रोमबो आर्टिस्टनि सासे आर्टिस्ट जानानै जारुखौ वेलकाम खालामबाय दा जोबोद खोथा दं जारुखौ लानानै दा जिहेतु जारुनि न'आव आं फैदों जारुनि संनाय ओंखामबो जालांगोन आं बोथिसेसो दा जारु ओरैनो माबायदि मोनदों जोंनि बिसाया जे नोंखौ वेलकाम खालामबाय दा गोसोआव माबायदि मोनदों गोसोआवथ' अबभियासलि आं बिराद गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोब्ला जिहेतु कालसाराव जों कालसारनि बयबो मानसियानो माने कालसारखौ गोजानाव दोननानै थानो हाखाया जेरैबायदि मानसिया सानफ्रोमबो थांना थानो थाखाय ओंखामखौ जेरैबायदि गोनांथिथार थिग बेबायदिनो कालसारनि मानसिया माने बिसिएजों लोब्बा गैयालासे माने जौगानाया माने गोबां माबा आरो इजि नङा माने बेनि थाखायनो आंबो बिथांमोनखौ जेसेबां हायो आङो खर' गंग्लायनानै निमाहा बिनानै बिथांमोननिसिम आर'जलाइ होदोंमोन स' बे आर'जलाइखौ बिथांमोना नाजावनानै उदालगुरियावहाय दाख्लै मिटिंखौ खालामदोंमोन ओमफ्राय बे मिटिङावनो बिथांमोना आंखौ बजबनानै लाफिनदों आरो स' बेनि थाखाय आं बिराद गोजोनदों आरो आदा थाख्लायखौबो आं साबायखर बावो जिहेतु बिथाङा सासे बिदा बा आंनि निजिनि बिदा नङाबाबो सासे बिदा हिसाबै आंखौ रायदोंबो बा अनदोंबो आंनि जाखिनि गोरोन्थि बेखौ सुद्रायनोबो नाजादों बिथाङा स' बेनि थाखायनो साबायखर बिथांखौ एक्चुअली जोङो फिल्म इन्डास्ट्रियाव बयबो जोंना मोनसे न'खर दा बे न'खरनि गेजेराव जोंहा जोबनो गैयै अनलायनाय थायो स्पेशली जारु गेमस्रि आंखौ बयबो मिथिया खिन्थु बिदा हिसाबै आरो बबेबा आगोलाव जों जेला लोगो मोनलायदोंमोन बेवहाय जोबोद फ्रि खुसियै जों क्लिपबो लालायदों जारुआ हगारदोंबो अब्लाबो मानसिनाव माखासे बेखौ माने गोरोन्थि बुजिनाय थायो अबा माखासे जोंनि बिसानि बेन्दोंआव माखासे रुल एन्ड रेगुलेसन थायो एबा नोंथांमोननि खावलायनायनि दारैनो जोङो माखासे डिसिसन लादोंमोन अब्लाबो जोङो जोंनि अनलायनाया अरायसम थाबाय थाखायो जेखियानो जादिया दा जोबथा गोजोननाय दे सासे फिल्म बेस्ट एक्ट्रेसआव एवार्ड मोननाय 2018 आव जारुआ बे समाव आंबो 2018 आव बेस्ट भिलेन एवार्ड मोनदोंमोन अब्ला बेस्ट एक्ट्रेस हिसाबै एवार्ड मोननायखौथ' जोंनो निश्चय अरायसम नांगौआनो दा बेनिखायनो फैगौ समफ्राव जारुनि माखासे बहुत गोबाव नेनानै थाबाय नोंसोरो बेनि माखासे आदब खायदा एक्टिंफोरखौ नायनो थाखाय निश्चय जारुआबो खिबा जानाय बानायगोन दां बानायनो हागौ दां ना मिथिसिगोन आरो खिन्थु बयबो नेनानै दंखायो दे जारुआ जोंनि फिल्म इन्डास्ट्रियाव मोजां सासे एक्ट्रेस हिसाबै आरोबाव गावनि एक्टिंफोरखौ दिन्थिनानै जाहाथे बयबो रायजो राजाखौथ' जारुआ गोजोन होखायोआनो दा बेबायदिनो आरोबाव माने गोदान कामिं सुन फिल्मफ्राव नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरो
जोङो भिडिअखौ बानायखांबाय ओमफ्राय दा ओंखाम जानोसै ना ओंखाम उखैथारबाय नामा आदायालाय ओंखामा उखैबायलै बिनानावनि खय बोसोर जाखो आखाइनि संनाय मोनजायाखैना आं दाबो नङा होमबा थेवबोथ' थाब फैदो जिखोलायनाय जानानै दिनै उदै बेलदांदा सानलायनाय होनदो स' गाइस नै आदामोननो मा संनानै होखो ओमफ्राय दा आदामोना ओंखाम जासिगोन ओमफ्राय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवबो नुनो मोनगोन आदा थाख्लायजों आंजों मोननैसो मिनिथावना सोंलायनाय भिडिअ बानायदों आरोना जाहांदोंसो मिलौखाबाय र' ओरैबायदि नों सङाखैदां सार आं सङाखै बेखौनो हटेलनिफ्रायसो लाबोखोनो माथो नङा इयानिया संदों नंखायनोथ' गोथाव जादों जारुंनि संनाया माबे आंनि संनाया आंनि संनायखौ मालाबा जाहोसिगोन दे आं मोनसेबो गैया आं भिडिअ खालामबायना स्पन्सर फैदोंमोन बा स्पन्सर मालाय दे जाबाय थादो आदा दे मिनिस लुनांगौ आनैया दिनैयो जोंनि थाख्लाय आदाखौ नुनानै माबायदि मोनखो फिल्मफोराव नुबाय थानानै मोजां मोनदों ना फिल्माव जेरै नुयो बिदि नंगौना नङा आने हा रियेलाव हेन्डसामसिन नों आंखौ गाज्रि होनो ना मोजां होनो मोजां नुयो नोंनि फिल्मखौ जों नायोबा नायना मोजां जाखायोना आदानियालाय ओमफ्राय आदा थांनोसै आरो ना आनैनि फिल्म नायबाथाय बिराद फुरथि नाङो एक्सनफोरखौ मोजां नुयो एबार नेक्स्टआव नुगोन र' बाय आंबो थांफागोन ना ससे फना आं सार्च खालामखानायमोन